गसाइगावनि तेलिपारा 31 नं राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। सोनाब बंग फारसेनिफ्राय फैबाय थानाय भारतारि रौनिया हान्जानि गारिया खारबाय थानाय AS 16E1024 नम्बरनि गंसे स्कुटियाव सौग्रावनाय जाथायजों तेलिपारा 1 नं सेरफांगुरि गामिनि 74 बोसोर बैसोनि महादेव देबनाथआ गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय महादेव देबनाथखौ गसाइगावनि RNB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उननि समाव साबसिन फाहामथाय होनो सोनाब बेंगलसिम दैथायहरनाय जायो होनना मिथिहोयो।